फैबावगोन बे ओमफ्राय हा एफाबुरजा फैखांखाबायमोन जानोसैना दाना हमासै लाय रायज्लायहरखायाखैमोन जायोमोनलै दहाय माबानो रोङा डाबल खामानि जायोना जोंहा कपिराइट फैबाथाय मा जानांगौ सेस जागोन माथो कमेन यार मा गोदान जाखो आदा सासे मिउजिक दामना होफैदों दानबाय आं खनसे दानखाबाय आं दानखानासो गोदान फिनबाय आं नुहुरस्लाबाखिसैना गावबो लागावबाय दामबोबाय आंहाबो नायसनस्लाबाखिसै दे आंनि नाम्बारखौ लालाय अके दे हरलाय जोंहा मा खालामदों दादा ओरैनो दङ लाइभ होगासिनो नोंसोरजों रायज्लायगासिनो जासमिनता नार्जारि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय दे हरबाव दे मोनसेयाव हरबाव दे रिमट खालामदो दे सिगांसो खालामबाय आं आया मोनसेलाय माथो माबाल' बोरै हरखोलै खालामबाय आं थेंक इउ स' माच अफानो सफैफिननो हाबाय जोंहा मा होनदों वेलकाम थेंक इउ स' माच जोंहा सोर सफैनो हादों आरो बुरखां बसुमतारी थेंक इउ स' माच हेलौ ब्र' हेलौ अबानि अन थेंक इउ स' माच जाबाय थ' अके दे आं दा माबानानै हरसै नोंनो आं माबा खालामबाय स्क्रिनसट खालामबाय मादै सफैनो हादों जोंहा लाइक डन थेंक इउ स' माच आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायखौ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम मैथा रानि आंनिखौ कमेन्ट नायलाया सरि दै नोंनि कमेन्टआ स' जायाखैमोन ना थाबोदोंसो खोमा दहाय आं गोदान सोफिनदोंना दहाय फुङाव दहाय माबा सिगाङाव फैदोंबा सरि आब' नोंजों रायज्लायनि र' के दे रायज्लाय दे एमआरडि अन जोंहा उफानिया अन थेंक इउ स' माच सोरनिबा कमेन्ट स' जायाखिसै अन थागोन दे जों आदा अके दे मैथा मा जाखो मैथा नुब्लु हो
स' जायाखै अके अके र' आं होना होनि मैथा कमेन्ट हरलाय कमेन्ट हरलाय जा खनसे थाबायसिना बेना गोजौआवहाय मैथा थांखोना माखो कमेन्ट हरलाय आं ब्लक होना होबाय दे ब्लक होबाय दे आङो जाबायना जायाखै जासिन्ता नार्जारिसो बेहा जासिन्ता नार्जारि मा ओंख्रि ओंख्रिया खबर गैथ'आ मा ओंख्रि जागोनथाय जासिन्ता नार्जारि नोंस्रालाय माथो ओंख्रि जाबोखो ना जाथ'वाखै मा ओंख्रि संखो जाबायना एमआरडि अन रुपानि अन जासमिता एनो अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय इयार अन ना मा जाखो टमेट'सो आदा दादा अके गोथाव दे जाजायो जासमिनता अबेनि मोनलाय नोङो खिथाहरदो आगै लोगो दंना गैयामोनथाय आंजों लोगो गैयाबा गोदान हाबफैदोंबा अननानै भिडिअ नायनानै कमेन्ट खालाम आंबो बेक खालामगोन जासमिनता नार्जारि एमआरडि अन उपानि अन गसाइगाव गसाइगावनिसो ना जोंना माबा थांखो ना माखोथाय मैथा थांबाय नामा आं ब्लु होदोंमोन बेनो लोगो गैयाबा लोगो जालायदो दे इयार अन एमआरडि अन दहाय साब खालामदों आदसा दे एमआरडि मेडाम इमजिखौ एसे खम खालामबा हामगौमोन दा इमजिखौ एसे खम खालाम गाज्रि मोननो नाङा दे हेलौ नो सोर लाइक होआखै लाइक होना होदे अननानै जासमिन नार्जारिया मा होनदों गोदानसो चेनेल अके दे सिन्था दाखालाम आंबो नायगोन दे कमेन्ट हरदोंबा ना हरखांबायमोन नामाथाय आङो साब खालामखांखोना माखोथाय फंनैखौ लांखायाखै खारजोब्बाय नामा माथो सानैल'सै
खारजोब्बाय अपानियन जोंहा मा होनदों जासमिना खालामबायमोन दादा अके खालामबायबालाय एमारडियन इयारन अपानियन नमस्ते एमारडियन जोंना मैथाया थांखोना थांफिनबाय खोमालै र' दे मैथा रिमट नायखांनायसो एमारडियन कमेन्ट खालामदो अननानै कमेन्ट एमारडियन इयारन कमेन्ट खालाम कमेन्ट हेल' नै यार लाइफ मा खालामदों नोङो दालाय मा दाबो लोमजागालाय जाखो लाइक थेंक इउ सो माच उरायलांजोब्बाय मानसिफ्रा उरायलांजोब्बाय लाइक गुड नो अपानियन दं थेंक इउ सो माच
मा खालामदों ओंखामफोर संबाय नामा फुवानि मेदाम जा बिबुंथि फ्रेन्ड सफैबाय थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय हेल' फ्रेन्ड लाइक डन थेंक इउ लाइक होनायनि थाखायबो जोबोद जोबोद साबायखर नोंथांनिसिम एमआरडि अन हाय सिस्टार बिबुथि मा खबर जावफानिया मा नांथाबाय थायो थाखो नांथादों नामा आंनालाय बिदिसो जादों होनबा आंनाव माथो गिदिङाखैनो बिदिनोसै बिबुंथि फ्रेन्ड जोंहा गेजेरावनो उपानि सना होनो जा बिबुंथिया उपानि अन नाइस नाइस उपानि अन जोंहा थेंक इउ स' माच इयार अन राधे राधे लाइक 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 ने आनि अन बिबुंथि फ्रेन्ड अन मा होनदों भइस हाय आं कमेन्ट हरनो सम गैया अन जागोन अके अके दे एमआरडि मेम बिजिबा जेबो नङा दे अन थाबानो जाबाय बयहाबो खामानि थायोना बिबुंथि मा ओंख्रि संखोफ्रानो ओंख्रिया जानोलै मा ओंख्रि संखोथाय आं मिथिया आरोखि ना मिथिथ'आ आङो दा जाबासो मिथिगोन नोंहालाय मा संना फैखो बिबुंथि फ्रेन्ड नांथानायखौसो गिदिंलायखो ना माखो इयार अन हेलौ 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 नो सोरनिबा कमेन्टस जायाखै सोरनिमोनथाय बियो खेबसेनो सानै फैदोंमोन सानैबो गुरलाब होलांजोबलायबाय जारला अन बिबुंथि फ्रेन्ड जोंहा थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय मा संबोखो बिबुंथि जोंहा ब्लु हो माने सोरमोनथाय बियो कमेन्ट हरबावलाय मोनसे
सोरमोन बे सजाइया? ना बिबुंथि फ्रेन्डनिसिम नामा? दे आं ब्लु होना होनि दसे र'। ब्लु होना होबाय दे। आलु मुला नासो अके गोथाव दे नोंस्रासो मुला मोनजाबावोसै मालाय। यारा बिबुंथिनि अ ह ह होना होबाय दे आं ब्लु होबाय। सोर सोर दङ सोर सोर दङ कमेन्ट हर प्लिज कमेन्ट। सयजन दङ। साबा। एमआरडि अन थेंक इउ सो माच। एमआरडि अन इयार अन मा होनदोंथाय ना आव मायाव दं हाय फ्रेन्ड हालां बाजारावसो दंफैयोलै दा। हालां बाजारावसो दंफैयो आङो। दाख्लैनो फैदों थाङाखै आरोना थांनो मोनाखै। थांथ'नो मोनाखै जोंहा इयार अन एमआरडि अन आं अन दं खामानि मावदों। अके दे थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जाव फानि यार लागाव मिनि हरबायसोलै माखौ मिनि हरखोथाय माखौ मिनि हरखो बिबुंथियालाय जोंहा बेबो माबा हाथायसो खिथाहरबावो इयाराबो थोद जागोनलै बिसोरजों इयार अन बै सासेया सोरब्रा साबा दङ ना कमेन्ट हरबा मोजां जागौमोन ना सोर दं कमेन्ट हरलाय नङाबा बोरै मिन्थिनो आङो।
अन गासिबो अनजोब माने बारलांबाय मा बारबोख' बे मोनसे अन हेलौ नो बाराखैथ' यार नैबे नों मिनिनायखौ नायखांखाबाय नैबे बिबुंथि मिनिनायखौ नायखांखाबाय इयार होनना मिनिदों ओमफ्राय वानिया अन बारबोआखैमोन ना दा एमारदि अन दङ सिआइडि वा साला नोंसो नामा थुलुनि थेंकिउ समाच आरो लाइक होनायनि थाखायबो जोबोद साबायखर बावनाय थाबाय नोंथांनिसिम नोंसो नायखुमाना दंबाय दंमोन नामारा दासो नुखुमादों अन जोंहा गासिबो अन दङ मा एम्बु गाब थारखि लामायाव दंब्रा आङो लामायावहाय सा खन्द्रा बायदि लामायाव थाना कमेन्ट फरायगासिनो आङो इयारा मा होनदों जों बोरै जानो आदा मा जाखो ओमफ्राय मा जाखो यार वाव थुलुनिनो इयारा मा होनदों जोंहा मैया नोंनि लाइभ नायबाय थानायानो एमबि जोबलांदों आंना अके एमबि जोबलांदों होनबा नोंसो थुलुनि इयारा जेबो नङा दे जोंहा रिसार्ज सफैनो हाबाय थेंकिउ स माच आरो लाइक होनायनि थाखायबो आंनि लाइभआव सफैनो हानायनि थाखाय थेंकिउसै मा ओंख्रिया दा नो ओंख्रिया खबर गैथ'वा जोंहा रिसा आगै दा मोनजाबासो मिथिगोन आरोना जोंहा थुलुनिया मा होनदों आंसोलै होनो ओमफ्राय जोंहा इयारा नै रिसा बियानि सौफै रिसा बियानि आदा एमावनो नुबाय दे रिसाया अन जोंहा उफानि अन मा जाखो आदौ ना मा होनखो आदौ मा बे बियानि ओमफ्राय मा होनदों जोंहा इयारा नायखुमाग्राया रिसा नायखुमादोंलै बिसोरो खोमालैनो रिसा खोमालैनो जोंहा लाइक रिसा अन उफानि अन एमआरडि अन थुलुनि अन हाय थुलुनि सिस्टार मा ओंख्रि संखोनो जोंहा उफानिया थुलुनिया नङा थुलुनिया नङामोन होनबालाय रिसासोमोन नायखुमाग्राया एमआरडि अन उफानि अन एमआरडि अन उफानि अन रिसा मा होनदों सिखाव नोंसो उफानि आब'नो मिनिहरबायलै रिसाया थुलुनिया मा होनदों 7 निफ्राय आंबो लाइभ अन
जागोन दे जागोन थांगोन आं बयबो लोगोफोर आंनियाव अके जागोन दे जोंहा एस कार नाइस नाइस आंखौबो नायदो फ्रेन्ड अके थेंक इउ वेलकाम आंनि लाइभ स्क्रिप्टआव सफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ बरायनानै लानाय थाबाय उफानियाव जोंहा मा होनदों जोंहा तुलुनिया ओंख्रिया एम्फौ मैथा गोथावमोनथ' तुलुनि खाथिंबा जाहैजागौमोन दा रेसा मा होनदों तुलुनि लोगो दंना गैया आं नोंजों दंखायो दे आं दंखायो दे जोंहा नै तुलुनि लोगो दंना गैया माबाजों जा रिसाजों नोंजों लोगो दंखायो रिसाया यारा मा होनदों नायखुमाग्राया रिया सोरबासो खोमालै आदा रिसायाबो नङा खोमा नै आं मिथिलालै सोरबा बे तुलुनिजों बेजों सोरबा सासेयानोखामोन आंनि आन्दाजाव उफानिया मा होनदों जोंहा तुलुनि गोथावथारनो रिसाया जोंहा मा होनदों जैनो रिसा गोथावथार जागौमोन आं ओंख्रि खोन्थानो थाबोबाय नामाब्रा रिसानियालाय माथो ओंख्रि खोन्थानाय नुबोआखिसैलाय आंलाय सरि दै थाबोबायबा तुलुनिया मा होनदों गोथाव एसेनो इयारा मा होनदों रिसाया मा होनदों जोंहा इयार होननानै मिनिबायसैलै मा सिखावा बेनो मारमोन होनबालाय मिनिहरबाय रिसायानो मारमोन खोमा नायखुमाग्राया उफानियाथ' खामानिसो मावदों होनदोंमोनलै बेखौथ' सिखाव हमजायाना बे खिथाहरखादों सिबाया आब'सो खोमालै आदानो उफानिया खिथाहरखादों दे बेखौ सिखाव हमजाला बेयाव सिगां फैखानायबो नालाय बेखौ सिखाव हमनो हाया एसे गोथावमोननो रिसाया जोंहा एमारडियन ओमफ्राय नायखुमाग्राया उफानि आब'बो नङा खोमालै आदा एमारडियाबो कमेन्ट हरगासिनो बेयाबो एसे बिजि मोनदों जोंहा तुलुनिया मा होनदों लोगोखा रिसा लोगोखानो रिसा जोंहा तुलुनियाबो उफानिया आंसोहाय मा अन दोनना खामानि मावदों आं अन थागोन होनबाबो नोंखौ सिखाव हमखायाखै दे आङो जे नोंहा दहायनो खिथाहरखादोंना नोंखौ सिखाव हमखायाखै आं ओंखायनो बे रिसाजों तुलुनिजों सोरबा सासेखा बिसोरो बिसोरनो सिखावा नायखुमाग्राया जा उफानिया जै हिन्जाव रायजो लागावबाय हिन्जाव जोबखारसैबोलै बोरै जाखोलै लायबालाय आंनालाय दिनैलाय तुलुनि नै जोंहा माबाया रिसाया यारा आब' उफानि मिनिना थैनोसै आं उफानि तुलुनिया मा होनदों उफानि सना जों मा जाखो जों थारबाय नामा हाथाय अरखे लायनायनो
जोंहा मा होनदों गुंग्राय गलाय गुंग्राय गलायनाय मिनिट इयारा थोद जारलालै बे आं रागासो जोंबाय एमावखौ आं अन थागोन आंखौसो रागा जोंबाय आरोना आंथ' नोंखौ सिखावामाखैना अनला दाउ अनला अनला दाउनो रिसाया यार होननासो मिनिबायलै माबाया एमारदिया अन दै उपानियाबो अन दङ अनला दाउ नै रिसाया जालायबाय अनला दाउनो उफानि अन यार माबा एमारडि अन मिनिना थैनोसै आंनो एमारडि मेदाम जोंहा एम'जिं हरनायखौ एसे खम खालामलाय वाच टाइमा एसे माबा खालामो मोननै मोनथाम हरनाय जेबो नङा आरो बिदि एफा बुरजा हरनो नाङा दै अननानै र' दे फन फैदों अके दे रिसा जेबो नङा दे रायज्लायगोर नायखुमाग्राया आदा सो खोमा आंनोखा आंनो नायखुमाग्राखायो आंनोखा नायखुमाग्राया गुग्ला बेरजासिगोन गावहा गुग्ला रानिथ' गुग्ला बेरजासिगोन होमबाथ' ना आदानो आंनाव बेरालै मा लागाव अननो जोंहा उफानि आब'आ बिराद बेस्थ' दं खोनायाखै बेस्थ' दं खोनायाखै सानदोंमोन आं खोनायोलै मालाय थुलुनि नै जायो माबाया उफानिया जोंहा आं मा जाखो साउन्ड कम अन खालामखादों यारनो खालामाखै माथो रायखुमाबा रायजागौमोनलै यार नोङो जोंहा खोमथा बिटिवाइ हेलौ ब्र' जोंहा मा होनदों इमारदिया बेबो जाया जेबो जाया सोरबा बुङो नालाय ओंखायनो आं बुंहरदों आरो ना एम'जों बारा हरजाया होननायखाय जेबो जायाबालाय जेबो नङा दे वाट्सआल' खमायनो नाङा आरो ना थुलुनि प्रफाइलखौ नायबानो नायखुमाग्रा नुयो जालायबाय नै माबानावसो थुरुनिनावसो आंना थथा मा जाखो थाबायलै खमायना आंना माखासे रङाथ' एसेबाबो गोथाव जायो ना मोनबा फैद'
ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामबाय दै कमेन्ट हरबाय थादो लोगोफोर दे बारा गोबाव थाखाला आंबो 1 आवार्स कमप्लिट जाखानोसै कमेन्टआसो थालांजोब्बाय आंहा नै आं जाला माबासो गजासो रुफानि अन सरि दै कमेन्टआ माखासे थाबोबाय बे मोनसे इम'जिआ जेबो नङा आदा अबेथो रुफानि अन हेल' अलनो जोंहा माबाया खोमथा बसुमतारी इयार अन लिमु बे एमआरडि अन दे कमेन्ट नाम्बार फरायनो हास्लाबाखैलै आङो फरायनो हास्लाबाखै कमेन्ट एमआरडि अन रुफानि अन इयार अन नै बिदियासो दे होमबालाय जेबो नङा दे बिदिखौल' होमबालाय आं मिथियालै बिदियासो बारा हरनाङा अके दे एबार मोनथिबाय दे थेंकिउ खोन्थानायनि थाखाय फैलायबायलै फन फैदों दे लोगोफोर र' फन हरदोंमोनलै सासे कमेन्ट नायिनि खोमथा बसुमतारी आल्ला लाइभआव हाबफिनबाय नामा खोमथागोरा दे बारा माबार फराय एम'जिंआ लिरनो रोङैनि आदसा दे थेंकिउ स माच खिन्थानायनि थाखाय एमआरडि मेम खिन्थानो थाखाय थेंकिउ स माच आब' मा बुंखो मा होनदोंथाय जाव आब' मा बुंखोनो माखौ मा होनखोथाय मिथिला आंबो आं ओंखाम जागोरनि दै कमेन्ट हरबाय मदद खालामना दोनगोन आं ओंखाम जागोरनि आं
दासो जाखांदोंलै लोगोफोर जोंहा हाइनफ्राव सफैनो हादों दै थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानो थाखाय माने अन दासो जाखांदों दै गाज्रि नामा लोगोफोर मा होनदों MRD आं मैया 3 एमाव सेम थादों दाबो मेगनाव मेगना आलौगासिनो बहा आयु हरसे थाथारदों नामा होमबालाय MRD अन जोंहा हायना जामोनदों अके MRD नेक्स्ट आव थांगोन आं अके वेलकाम आदा हायेननो सासेल'सै इयाराबो थांबाय खोमा खारजोब्बाय अकेनो जोंहा हायेनद्र'आ जोंहा मानदां MRDआ के जाखो एमाव मा जाखो मा होनदों MA जाखो एमाव मा ओंख्रि ना मा होनखो बुजियाखिसै आं MRD मेम MRD आं 11 निफ्राय दसेल' लांदों उन्दुलांदों दं सिरि मोनना थाबाय हाब होमबालाय गोबाव थाथारदों मैया होमबा जा उफानिया MRD on जोंहा हायेनफ्राव मा होनदों हेलौ गाइसनो हेलौ जोंहा नंगौ उफानि सिस्टारनो MRDआ जोंहा उफानि मा होनदों हायेनफ्राव जोंहा उफानि मानो लन जोंहा मा जाखो हाब बारा लोंबाय नामा सोरखौ होनखोब्रा सोरखौ बारा लोंबाय जाखो जोंहा हायेनफ्राव अन उफानि अन MRDआ मा होनदों उफानि जा मा होनदों MRD लाइभआवनो आं कमेन्ट हरबाय थादों दानो जा हायेनफ्राव मा होनदों MRD निउ
New Yearनि पार्टिनो New Yearनि पार्टि मास मोननै अक्ट'बर डिसेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर मास मोननै दंबावोसो आयेन र' निउ इयार रायखांखाबाय दानो थ्रि जाबासो अन दोननानै आं उन्दुदों थिनथायावसो उन्दुदों होनबा ना अपानिया मा होनदों जोंहा इमारदिया आं उन्दुबायमोन अपानि 12ता साराय 12 माबा 12:30 औ 12:30 आव आंहा गैयाब्रा मैया एमारदिनियाव नेटनि थाखायनो थांनो हायाखिसैब्रा नेटआनो नोगोद जारला जाना होयो न' सिङाव हाबबाथाय जागोन हायेननो अपानिया जोंहा मा होनदों दा गैया गैया फैबासो थेंक्स अपानिनो जोंहा एमारदिया जोंहा हायेन ब्रह्मा होनदों एमारदि गुडनो हायेन ब्रह्मा मा होनदों जोंहा अपानि मानो गैयानो थेंक्स नो खुलुमबायलै जोंहा नै एमारदिया जोंहा मा होनदों एमारदि टके वार्डस जाबायना जाबाय खोमालै बेना गोगोम गोबाव होखायो भिउसआनो गोगोम थांखायो खोमा एमारदि अन जोंहा उनावसो लागोन नै जोंहा अपानिया जोंहा मा होनदों अपानि 11 PM निफ्राय लाइभ नाइट होगोन ना होमारगोन नामाब्रा मोनायाव होबा आंना नेटआ जायालै जायाखै 12ल' 1200 माने अपानिया मा होनदों नोंना ब्र' ना मा होनदों सोरखौ सोंखो आंखौ सोंखो ना हायेन ब्र'खौ सोंखो नोंलाय राधे नो जोंहा हायेन ब्र'आ हायेन ब्र' अन अपानि अन नों आइदि हरगोन नामानो हायेननो जोंहा एमारदि मेदामा जोंहा हायेन सारा मा होनदों गैयालै एमारदि न'आव नङाबा नाइट लाइभआव 50 to 60 वाट मोनगौमोन बा बेनाथ' गोगोम थांखायो नांलै मालाय हायेन ब्र'ना आं दिनै थाब उन्दुगोन एमारदि अन
1 hours 10 p.m. to 11 p.m. to 10 p.m. जायो बिदिबा हाहैगोन आं न' सिङाव हाबबाबो जायालै सोर होयो हायेनब्र होगोन नामा आंना 50 MB बो जाबाय मोजां बाबारे माला फैनो जोङो मा होनदों MRD नों 9 निफ्राय हो 9टानिफ्राय 9निफ्राय होनोनो नङाबा थाब उन्दुगोन ना बियो ओमफ्राय मा होनदों जोंहा MRD आ आंखौ ला मा खोथाय बुंबाय लायसे नों हायेन बोरै होनखोथाय आं बुजिलाय लाङाखैलै नोंनिखौ आं नोंखौ ला बुंबाय बुजिबाय दे 50 MB पेक सोदोंमोन हायेनब्र'आ 50 MB पेक सोदोंमोननो बेसेबाव थानांगौ 50 MB आलाय माबा गोबाव थाङो खोमालै ने MRD फैसा गैया कम्पानियाव जोंहा हायेनब्र'आ मा होनदों 2000 नांगौ मान्थआव मान्थनियाव देउथि दं अपानि नायगोन आं हाबा हाबफैगोन ना मा जाखो नायगोन आं हाबफैगोन जानांगौ हाबफैगोनसो जादों रुपानि अन जोंहा हायेन अन मा होनदों माखौ MRD नो जोंहा माबाया रुपानि मेदामा जोंहा मा होनदों आं हरगोनथ' अन रुपानिया सरि आं दोननांसिगोन दै माबानावबो एसे हाबहैनांगोन ना आङो लोगोफोर आं दोनथ'नोसै नामाथाय लाइभखौ दा थुरुनियाबो लिंलांदोंमोन नालाय जेबो रागा जोंगोन बेयो 7:35 जालायबावोसै नै दोनथ'नोसै नामाथाय आङो दा उन्दुनो जोंहा माने अन MRD हायेनब्र' मा होनदों MRD
एक्सट्रा जागौमोन ना मा जाखो बिलाय जों मा होनदों एमारडिया अफानि नों मर्निंआव अन खालामना दोन जोंहा एमारडिया मेडामा मा होनदों दा उन्दुनो जोंहा अफानि मा होनदों नों खौसो लाइभ होनो होदों नामा नोंखौसो लाइभ होनो होदों नामा जोंहा हायेन र' मा होनदों जोंहा एमआरडि गाबोन आं सननि आपिल होनोसै दे बिदिब्ला होनानै होदे मर्निं जोंहा मा होनदों अफानि मर्निं अके नो अके हाय होनो जोंहा एमारडिया मा होनदों जोंहा जों मा होनो साथामल'सैनो आंबो लाइभखौ दोनसिगोनलै माखासे थालांजोब्बाय अननानै गाज्रि दामोनसै लाइभखौ दोनथ'नोसै आङो पुरनियाबो लिंलांदोंना दा गाज्रि मोनगोन बेयो थाङाबा दे बाय बाय लादो बयबो अके हायेन ब्र बाय बाय दे गासिबो मोनानायाव हाबहैनांगौमोन हाबहैनायाव सासे लिंलांलायबायना बेबो थाबाय थायो आंनाव नागारनो हाया आंबो बेखौबो दा गाज्रि मोनगोन बेयो अके बाय दे लोगोफोर गाज्रि दामोनसै आं दोननाय जाबाय लाइभखौ गाबोन लोगो मोनलायफिनगोन दे